दासो सिखारदों गाइस। हेल' एभ्रिवान, वान्स सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायबोबाय, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां दं। स' नैबे बनसुआदि बर' हारिखौ लानानै बेसेबां सिन्था दं, बर' हारिखौ रैखा खालामनो थाखाय बनसुआ बेसेबां प्रब्लेमजों फेस खालामगासिनो दं, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादनि जे सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव जे जों आगान होबाय, जों आगान होनायाव जों नुनो मोनदों जे थासारिया जोंनि थाखाय एथ' गोरलै नङा। जे बर' हारिनि उदांस्रि मोननो थाखाय जाय बर' हारिया गाबखांदों, जे बर' माहारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ बे जोंनि थाफानाय खाथियाव रायजो जाफानाय उसुं गोदानि बामोन असमियाफ्रा जेब्लायबो जोंनि मोनफ्रोमबो आगानाव बिथांमोना हेंथा होदों, बेखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोना दिनै जिखि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिखि पलिटिकेल पार्टिया फैया मानो, कंग्रेस हक बिजेपि हक, बिथांमोनानो सासन खालामो, बिथांमोनानो आसामखौ सामलायो। दा आसामावहाय जोंनि बर'फ्रा जेसेबां जों खस्थ' मोनदों, बेसेबां गादब जादों, नाख्रेब जादों, दा बेफोरखौ नायनानै आरो जोंनि जे सोमावसारनायाव जों प्रेक्टिकेलि मोनदों, बे दिनै गोरलै बाथ्रा नङा। नाथाय बर' माहारि फरायसा आफादा जि जोङो मोसा फिसाबादि नेरनानै जों जोनोम मोनदों, बेवहाय खुनु बिथांमोननि पलिसि, बिथांमोननि स्ट्रेटेजिखौ जों गिनो थाङाखै, बिथांमोननि जे गादबनायखौ जोङो मानिनो थाङाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै बिथांमोना डेम'क्रेटिक भाबै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै आन्दलन एबा खुद्रि सारनो सोमावसारनायाव बिथांमोना पारमिसन होआखैब्लाबो जोङो दिनै आनडेम'क्रेटिक भाबै, भायलेन्स भाबै जोङो दिनै बन्द खालामदों। दा गतिके बर' माहारियारि फरायसा आफादनि एबा बर' माहारियारि फरायसा आफादनि सोमावसारनाय मानि बर' हारिनि सोमावसारनाय, बेवहाय बिथांमोना निस्सय जोंखौ होबथादों, बिथांमोना पारमिसन होआखै। नट अनलि जोंनि आसामाव, इभेन दिल्लीयाव बिथांमोना माखासे टप अफिसार्सफोरखौ बुंनानै जोंनि पारमिसनखौ गोबांबार केन्सेल खालामदों। नाथाय जों जेननानै थायाखै, जों फासयनानै थायाखै। आरो बिथांमोननि जि पलिसि स्ट्रेटेजिस बिथांमोना बे थांनाय समफोरनिफ्राय बाहायदों, बे बाहायनाया जोंनि थाखाय खुनु जोंनि माने आखाइ मुथिसेबो मोनसे प्रब्लेम नङा। बेखौ जों नेवसिनानै जों बिथांमोननि प्रब्लेम समस्याखौ जों बारनानै जों बिसोरनि जेंसि आरो जेंनाखौ जेंसि सानाब्लानो जों बनसुआ जोंनि थांखि होसोनायाव जों जेब्लायबो साखाफारा आरो जों गोख्रों भाबै जों थिरांथा लाबाय। फैबाय थानाय समाव थांखि दं। निस्सय बर' माहारियारि फरायसा आफादा जि जों मोनसे थांखिजों जोनोम मोनबाय, बर' हारिनि रैखाथि थामोनथानि, बर' हारिनि राव, बर' हारिनि आसार खान्थिखौ जों फोथांनो थाखाय निस्सय जोंनि खुद्रि सारनायखौ जों मोगथां महर होनो थाखाय जों डेम'क्रेटिक भाबैबाबो जों गोबां भारतनि जि मोनसे आयेननि जि मोनसे मोन्थाय दं, बेखौ सोमावसारनायाव जों मोजां हाबाफारि लालांगोन। जिहेतु बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा गोबाङानो बिथांमोना खुनु पलिटिकेल पार्टि, खुनु फरायसा आफाद, खुनु संगठनजों सोमोन्दो गैयै दङ। बिथांमोना खुनु एक्सपिरियेन्स गैया, नाथाय बिथांमोना दिनै सानफा एफा बिथांमोना मजबुत जाबोगासिनो, बिथांमोना एक्सपिरियेन्स मोनगासिनो। जिहेतु मोनसे सम लागोन, बे समनि गेजेरजों बनसुनि जि मोनसे थांखिखौ जों होसोगोन आरो निस्सय जों मोगथां महर होनायाव जोङो गोख्रों भाबै जों जाफुंसार होगोन। नोंथांमोननि जोबथा थांखिया मा जागोन? दा बर' माहारियारि फरायसा आफादनि जोबथा थांखिया दिनै मोनसे फिसा मोनसे काउन्सिल एबा राजनितिक अधिकारल' नङा, नाथाय बर' माहारियारि फरायसा आफादनि मोनसे थांखियानो जाहैबाय उदांस्रि। जाय उदांस्रिखौ जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन हारि हारिसाफोर बादि समान मोनथाय लानानै फैबाय थानाय समाव जोंनि गथ' गथायफ्रा जि मोनसे मोजां स्कुल, मोनसे मोजां थासारियाव बिथांमोन बादि भारतनि संबिधान सिङाव थानानैनो, भारत हादराव थानानैनो समान मोनथाय लानानै सोलोंथाइ, आसार खान्थि, राव, हारिमु, धोरोम गासैखौबो बेरखांहोनो हागोन। उदां अख्राङाव बिखा फोरदाननानै बर' हारि हिसाबै मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन। नै बेसो जोंनि गुबै मोनसे बनसि। So thank you very much for watching. Love you all.